खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायनायखौ बावनाय थाबाय लोगोफोर नै जोङो बरमायाव थांनाय आरो मोनसे एसे खामानि फिसा दङ दिनैनि भिडिअखौ नायलांदो जायफोरा मोजां मोनो दिनै आबाखौ गालांसै बिराद डिस्टार्ब खालामो गारियाव ओंखायनो बोरै बोरै सानैजों थांनोसै बिराद सादो मेथाइ लाबोदो नों मा मेथाइ नांगौ थांबाय थानोसै बरमा मोनफैबाय दायो जोङो एटिएमआव हाबनायदो बोराया आयु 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 हा एसे गोसा बोख्लायोना नङा ओरैबायसा गरम बिराद सान्दुं जागासिनो साननैसोआ सान्दुं दुंगासिनो आबानि खानाय सिननायावसो मा जायो मिथिला दाथ' एखे दुंगासिनो नालाय उनाव माबागोन ना मायो मिथिया जाबाय जागोन दे जाथ'बाय थांलायनोसै आरो मायावबा हाबनो दंबावो आलासिफोरनियावबो हाबनो दंबावो ओमफ्राय दखानफोराव हाबग्रोनोसै दे दा लिजि दे खामानिया दायो बेटानि थाखाय गस्ला नायनाय दे पिरन गस्ला ओइ माबाया जोंबाय था পিরন চলা আছে পিরন সৰু ছোৱালীৰ কাৰণে 2 বছৰ বগা কি কালাৰ আছে চাং দিবি दखाना बरमानि गेदेरथार बेहायनो नायनोसै बेटानि थाखाय गस्ला नाय गस्लाखौ नायनाय नोंबो लानो नामा गांसे साफा जाबा होनदोंमोन नैखौ लाबा मारै होनदों ब्लु कालारखौ Robo, nanti peklana. Itu huru lagi, huru nak? Huru bono hai itu? Bisa jangan tuh ya. गाननाया गानगोन ओमफ्राय इखौ लंपेन्टखौ गानहोआबाबो गस्ला गोजा गानहोनो हागोन माने गरम ना लंपेन्ट गाननाय नङा डांगराने मला गो 20 সাইজের নিয়ে লাগবে আন্দাজ মতে এটাই হয়ে যাবে এটাই কইছি তার মানে তার লগে কথা লই যাওয়া পারে বেশি ডাঙর হলেও ভাল দেখা না কই এই হুরু হলি হালাবা পারবো না নাই পারবো না দে এটাই লই এই যদি হুরু হয় আনিম হালাবা স্পোর্টিং টাইপ বুটাম না থাকা কোটা টাকা দিলে বো আগে বিদিছে দি লেডিস নো ini lada bisa ada लाखांबाय आबानि थाखाय ओमफ्राय मोनसे आखाइ खान्दा नायबावदोंमोन ओमफ्राय मोनासै थान्दा गस्ला ओमफ्राय बेलेगखौ नायनि दखानफोराबो सोलायजोबसोबाय गाहायसोमोन आगोला दानिया गोजौआनो जाबाय सानसे फैयाबानो सोलायबाय थायो बरमा टाउना बेलेगाव नायगोन ना dungna gaya apa bisa Atau besar nih. Besar nih.
Serek mari. Itu mana? बोरायफोरनि बायदि ट्रिपनिफोरबायदि दंबाय खालि बेखौ नाङा बेलेग जानाय नङा नांगौ ना नै बिदि होथ'नाय बेलेग गैला बेलेग गैला मा रोजा गोजौलाय सेन्देला लानांगो जों नुवाखै आरो नों आं मोजांसो नुदोंमोन आंनो जानला मेला सेन्देला मिलायखायाना आथिं गिदिरखाय ओइ जायो बोरायफोरनि बायसा नुबाय होनायलासिनो Gula dukanaव हाबनि र' जोङो गला अर्डार होदोंमोन 2 गाइखेर फैनाय ये मोनसे होलांगोन ये 300 400 हरला लांगोन इदि 40 लिटार दै ओरैनो दैखो गलांनो गदो Erno biasa sih, biasa. 300 बाजै बागानिया खासे 500 रां गावथाय 15 लिटारखौनो होदो दा माबा शुक्रबारै 9टासोआव लांफैगोन जाना Ya. फुंनि 9टायाव आरो 13 तारिख फैगोन नामा Oh, 13 tarik kurma. शुक्रबारानो गोलैयो 13आ order खालामना हो Biasa le dum. Oh. एबारे आबाया गाबबाय थाबाय गारबोदो ना फन हरना लेंहरबाय थादो बेनियाव गला अर्डार होदोंमोन ना ओमफ्राय एसे खबर लालांदो आरो ओमफ्राय ओरैथ' 2 गाइखेरखौ 12 लिटारसोल' होदोंमोन ओमफ्राय दा 15 लिटार नांगोनो होलांजोबनोसै जाबाय थांसै गाबगासिनो ना बे लेंहरगासिनो मोनालाय लांबाय इमान सानावनो फैदोंमोन दि थेवबाबो मोनाबाय फै बाबा मोनफैबाय जोंफोरा न'आव नै आबाया नै जा आबाया गालां जानानै गाबबाय थानाय ना बाबा नों मा होनना नागिरनाय सना नों मा होनना नागिरनाय मा होननाय आयौ आं मोनफैबायना बाबा मोनालायबाय दायो बिदि बाबा दे जों बहा थांदोंमोन खिथानाय बहा थांनाय नै गालांनाय नोंखो बरमायाव थांनाय ना बाबा नोंनो गस्ला लाबोदो बा गस्ला लाबोदो नोंनो नायनो गस्ला खालामनाय गामियाव